सानजारि नोगोरनि सिङाव थानाय सिमेन्ट सापरिनि एसबि बड' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मुंदांखा खन्थाइगिरि, रायथाइगिरि आरो थुनलाइ बिजिरगिरि, टेगर लिटारारि आरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि, बर' थुनलाइनि बारग' आफादगिरि मानिनां ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि गोब्राब लोमजानाया गोख्रै हामफिननांगौनि थाखाय आर'ज गाबदों। हे आफा आनान गसाइ अबंलावरि नों बिफाया नोजोर लाहरदो, अनसायहरदो आरो गोहो हरदो। बर' माहारिनि मुंदांखा थुनलाइगिरि, बर' थुनलाइनि आफादगिरि टेगर लिटारेरि बान्था मोनगिरि आरो साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि गेदेमा मुस्रि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि गोबाव सम देहा फाहामसालियाव गोग्लैनानै थानाय देहा सोलेरखौ गोख्रै हामफिननायनि बेखौनो जों गासै बर' माहारिनि आफादफोर, रायजो राजा, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, जनाय जिल्ला बर' थुनलाइ आफाद, धेमाजि जिल्ला बर' आइजो अनसाइ आफाद, बोखावजायै लखिमपुर जिल्ला एक्स बेल्टि वेलफेयार ससाइटि, बोखावजायै लखिमपुर जिल्ला ब्रह्म धर्म कमिटि, बोखावजायै लखिमपुर जिल्ला दुलाराय बाथौ महासभा, धेमाजि जिल्ला बर' गुदि फोरोंगिरि आफाद, ओनसोलनि फरायसालिनि फरायसाफोर, फोरोंगिरिफोर आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा बाहागो लाफैयो। दानिया फैदो माखासे नुथाय नायदोनि। सानजारि नोगोर हालामनिफ्राय गाव गावनि बेसेन गोसा समखौ गेदेमानि मुङाव दसे सम हगारफैबाय। बेनि थाखाय हे आफा आनान गसाइ अबंलावरि नों बिफाया नोजोर। दानिया फै खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मानगोनां मिहिनीश्वर बसुमतारिनि बिबुंथिखौ खोनासंनि। गेदेमा मुस्रि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ थांनाय 29 अक्ट' सेप्तेम्बर बावहाय हरखाबै स्ट्रक जानानैहाय राव गोमायो। दा बेखौ बिथांखौहाय मोजां ट्रिटमेन्टनि थाखाय देहाखौ फाहामनो बा गोग्गो मोनसे माबायाव लाबोफिननो बिथांखौ सिलिगुरिनि मलय हस्पिटाल रिसार्च सेन्टारावहाय ट्रिटमेन्ट होगासिनो दङ, देहा फाहामगासिनो दङ। दासिम बिथांनि खुगानिफ्राय रायज्लायनो हानाय बे हालोदा फैफिनाखै। दानिया फै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि मानगोनां हिरेन स्वर्गियारिनि बिबुंथिखौ खोनासंनि। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर एसबि बर' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जोंनि मोनसे समनि बर' साहित्य सभानि आफादगिरि मानगोनां ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मआ सिलिगुरि हस्पिटालावहाय मलय हस्पिटालावहाय गावनि देहाजों मोनसे गोब्राब लोमजानायजों बियो जुजिलायगासिनो दं। दा बिथाङा एसे गाज्रि थासारियाव दं। दा बेखौ बिथांनि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि देहाया थाबैनो हामफिनगोनखौ आसा खालामनानै दिनै जोङो सानजारि नोगोरनि सिङाव थानाय गासिबो बर' माहारिया बिथांनि जिउमाया थाबैनो मोजां जाफिनो, गोग्गो देहा जाफिनो आरो जोङो बेखौनो आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबनानै दिनै जोङो बिथांनि मुङाव जोङो। दानिया फै खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोनगिरि मानगोनां ललित चन्द्र बर'नि बिबुंथिखौ खोनासंनि। मोनसे सुबुं आर'ज खालामदों। दा बे आर'जआ जोंनि धेमाजि जिल्ला इउनाइटेड बड' अर्गेनाइजेसन एबसु, आबोब, ब्रह्म धर्म प्रटेकसन कमिटि, बाथौ धर्म लोगोसेयैनो गोबां जोंनि जेसेबां एलाइड अर्गानाइजेसनफोर दङ आरो फरायसाफोर जेसेबांखि जोंनि फरायसालिफोर दं बेनि फरायसाफ्रा जयै फैनानै जोंनि मानगोनां बारग'
आफादगिरि बर' थुनलाइ आफादनि जेरै टेगर बान्था मोनगिरि साहित्य एकाडेमि मोनगिरि थुनलाइगिरि रायथाइगिरि खन्थाइगिरि मानगोनां ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथांनि देहाखौ जाहाथे आफा इसोर अबंलावरिया थाबैनो बे देहा फाहामसालियाव थानायनिफ्राय इसोरा नोजोर हरनानै अबं गसाइया नायहरनानै जाहाथे मोजाङै खालामो। दानिया बै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरिनि बिबुंथिखौ खोनासंनि। सानजारि नोगोराव जिहेतु थुनलाइ बिजिरगिरि लिरगिरि टेगर बान्था मोनगिरि आरो साहित्य एकाडेमि एवार्डी बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि गेदेमा मानगोनां मुस्रि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म सारा गोब्राब लोमजानायलाय जों दिनै धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद धेमाजि जिल्ला बोखावै लखिमपुर जिल्ला एक्सबिलिटि वेलफेयार ससाइटि धेमाजि जिल्ला आइजो अनसाय आफादजों लोब्बा गासैबो धोरोमारि आफादफोर जेसेबांनाखि आफादफोर दङ जयै जिहेतु बिथाङा गोब्राब लोमजाना दङ बिथांनि लोमजानाया जाहाथे थाब हामो बेनिखायनो जों गासै मोनसे दिनै सुबुं आर'ज लादों बे सानजारि नोगोराव। दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।